카리스ον 그룹 जोनोम जायगायाव दिनै हाखौ सेनानै ट्राइबेल हाखौ सेनानै आदानि कम्पानि हाना आरो माबे लासिं मानसि जाखो जोंनि मानसिफ्रा बिसोरनो बुङो बेखौ बिरादनो गुरुदेब कालिचरन होनना बुङो बिसोरो खिन्थु फानग्राबो बिसोरनो गुरुदेब कालिचरन फानग्राबो बेखायनो आङो दिनै मोजां मोनदों दाखालि जोंनि बासबारि रायजो राजाफ्रा जे खोब गोख्रोङै गसंथाना बुंदों जे जों बे हाखौ खुरैनो हगार हाया एक इन्सिबो हगारा बे बाथ्राखौ बुंदों नांगौबा जों गावथारफैदों होनना बुंदों आं रायजोफोरजों एकमत दं जों बयबो एकमत दं जोंनि मनसु होन आथु होन जों एकमत दं बयबो गोसोखांगोन आरो बे रायजोफोरखौ ओंखारनांगौब्ला जोंनो फार्स्ट जों बेयाव गसंथायगोन सासेबो रायजोफ्रा जाहाथे माने गारनो माने हा थांनांगौ जाया रायजोफ्रा गारना खानांगौ जाया जों एकभाबे गसंथांगोन आरो लोगोसे थाबैनो जों बेयाव आन्दलन खालामनो थाखाय थारिख लाबाय थाबनो बे आन्दलननि घोषणाखौबो होनाय जादों जे गावनि माने उथुमै जायगा माने बड'लेण्डनि जोंनि केपिटेल बे केपिटेलावनो जे ट्राइबेलनि हाखौ दिनै गुबुना फैनानै सेनानै लाफैनो नागिरदों आरो बे ट्राइबेल संघनि जायनाखि एफा गिदिर आफाद बे आफादनि जायनाखि अफिस न' बेखौ जे दिनै मालाय जाथिया बुख्रुबफैदों बे देरसिन दुखुनांथाव जेबो गैला आरोखि जोबोद दुखुनांथाव जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों जों मैया बनसु ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन जों ज' थांनो नागिरदोंमोन नायनो खिन्थु सम मोनाखै जों दुखु मोनदों आरो लोगोसे जोङो माने जिल्ला एडमिनिस्ट्रेसनखौ जों खावलायो जाहाथे इमिडियेटलि बे जायनाखि दसिफोर ट्राइबेल संघनि अफिस बुख्रुबग्रा बिसोरखौ जाहाथे हमो आरो आयेनगत भाबै साजा होयो जों बेखौ खावलायो दिनै ट्राइबेल संघआबो स्ट्रं जानांगौ गोरा जानांगौ जों लुबैयो दिनै एफा गिदिर ट्राइबेल संघनि माने अफिसखौ जुदि बुख्रुबनो हादोंब्ला दिनै बे फिसा फिसौ जोंनि संगठननि अबस्थाफ्रा मा जागोन बे गोथौ साननो गोनां बाथ्रा आरो बेबो क'क्राझार माने हार्टलेण्ड क'क्राझारनि बिखायाव बिदि जादों दा बेखौ जों गोरलै लानो नाङा दा दिनै बे हाया ट्राइबेल एरियाखा ट्राइबेलफोरनिखा बे ट्राइबेलफोरनि हायाव माने आर्मिफ्रा फैनानै थाफैदों बिराद गोबावनिफ्राय केम्प खालामनानै थाफैदों बे माने बिटिसि एरियायाव आगोलाव जोंनि जायनि गेजेराव जायनाखि इनसार्जि जादोंमोन बे इनसार्जिखौ माने कन्ट्रल खालामनो थाखाय आर्मिफ्रा बे जायगायाव हा लानानै थाफैदों बे हाया बे एरिया गौरांजों हयथ' माने माबानाय लोमनानै गौरांनि सहर गालांनाय बे हा बि दा बेयाव आर्मिफ्रा लुनानै लाबाय दा आर्मिफ्रा थांबाय आर्मिफ्रा थांनानै सोरनो होलांनो हाखौलाय बेयावथ' बिटिसिजों गथायनांगोन मालिकआथ' बिटिसि हानि मालिकआ दा बिटिसिजों गथायलांबाय दा बिटिसिजों गथायलांनानै दिनै बिटिसिया सोरनो होनो बे लकेल ट्राइबेलफोरनो होनांगोन दा लकेल ट्राइबेलफोरनो लकेल बर'फोरनो होबाय दा लकेल बर'फोरनो होनानै दिनै ट्राइबेल संघआ दिनै मोनसे आसामनि बिराद गिदिर आफाद हिसाबै बिसोर दिनै बेयाव अफिस लुबाय दा बे अफिस लुनायखौ बोरै साफा सानै सोरबा माने नन ट्राइबेला बेखौ बोरै माने गावसिनि होननानै बे दाबि खालामनो हायो बोरै बेखौ बुख्रुबनो हायो बेथ' बिराद अननाय बियो जों बेखौ लाय होनो नाङा आरो बेनि सायाव एक्सन जानांगौ स्ट्रंलि जों बेखौ दाबि खालामो आरो ट्राइबेल संघखौ जों खावलायो ट्राइबेल संघआ बेनि सायाव माने गोख्रों जानांगौ आरो सेन्ट्रेल माने आफादनि ट्राइबेल संघनि बिबानगिरिफोर बिसोरखौ दिनै जों ट्राइबेलनि हा हुनि खेथ्रआव सिरि थानाय जों नुगासिनो दं दिनै जेबो बुङा दिनै ट्राइबेलनि हा दिनै मोनफा मोनफा सेगासिनो दं ट्राइबेल हाखौ ट्राइबेल बेल्टनिफ्राय गुबुन हारिनि मानसिफ्रा हा सेनानै लागासिनो दङ दिनै गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल एनक्र'चमेन्टफोरखौ होखाराखै बेखौ होखारनांगौ दिनै ट्राइबेल संघआ बेनि सायाव जेबो बाथ्रा बुङा दा मानो बुङाखै दा जों बुंजानो लुबैदों जिहेतु गुवाहाटि हाइकर्टआबो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल एनक्र'चमेन्टफोरखौ होखारनांगौ होनना बुंदों दा बे खेथ्रआव दिनै जोंनि आफादफ्रासो जेबो बुङा होमब्ला जों ट्राइबेलनि हाखौ जों बोरै निरापत्ता होनो आरो जों ट्राइबेलनि हाखौ निरापत्ता होनो जोंथ' आवगायबोआखिसै आरो गावनि न'आव लुनाय दिनै गावनि अफिस बेबो बुख्रुब जाबाय बिफां अननाय बियो दा बे गतिके दायथ'आ दिनै ट्राइबेल संघनि ट्राइबेल संघआ स्ट्रं जानांगौ ट्राइबेल संघआ आवगायबोनांगौ आरो ट्राइबेलनि इसेबां हा हु दं बेखौ उद्धार खालामनो थाखाय जों माने बिथांमोननाव माने सिगां होनो थाखाय जों खावलायो दा बेबायदिनि गेजेरावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौहाय पर्बत जरानि बासबारि ओनसोलनि 3,000निबो बांसिन बिघाखौ आदानिनो गथायनो नागिरनाय जाथाय बेनि सायाव नोंथांमोना प्रटेस्टबो खालामबोदों दा बेनि सायावबो मा फोरमायबावगोन दा जोङो बे आदानि कम्पानिनो जानाखि हा होना दों 3,600 बिघा हा बेथ' धेमालि हा नङा बे जोंनि बर' फिसाफोरनि ट्राइबेलफोरनिनो हा बियो आरो बे हाखौ जों बोरै आदानि होनो दा दिनै बे जायगायाव बर'फ्रा बिराद माने बोसोरनिफ्रायनो दिनै नङा बिराद बोसोरनिफ्राय बे हाखौ माने लाबोदों बे हायाव माने आबाद मावनानै थाबोदों न' बां लुनानै आरामसे संसार जाबोदों दा दिनै फिसा फिसौ जाबाय आरो भबिष्यतआ बे हायानो दा दिनैसो माबे खारनाव दिनै माने बिटिसि अथ'रिटिया प्रमद बर'मोनहा बोरै बे हाखौ दिनै आदानि कम्पानियाव हगारना होखो
बेथ' एंक्रजार्सबो नङा बे हाग्रायाव बिसोर मैया दाखालि बा बावैसो सिगां बा बावैसो बोसोरनि सिगां हाबनानै थाबाय नङा बिसोर बेसेबांबा बोसोरनि सिगां साननो हायै समनि बोसोरनि सिगांनिफ्राय बे जायगायाव दंफैयो आरो बे जायगानि हाखौ बोरै माने आदानि बोरै हगारनो आरो आदानि जुदि हगारोब्ला जोंहा मा लाब जागोन दिनै जों अघरि जाजोबगोन जेनेबा गोरिब गुन्द्रानि जायफ्रा माने हानि सायाव जायफ्रा निर्भर खालामो जायफ्रा हाखौ लानानै थांनानै थायो दा दिनै बे माने गोरिब गुन्द्रा बर' फिसाफ्रा आलाय सिलाय जागोन बे आदानि कम्पानियाव लाहैब्ला बहा थांनो दा जों खोनानो मोन्दों प्रमद बर'आ उल्था माने बे हा थांजानाय बर'फोरनो 1 बिघा होगोन बे बाथ्राखौ उल्थासो बुंबाय दानिया बर' फिसाफ्रा बेयाव सोरहाबा 10 बिघा 15 बिघा हा दं सोरबा 20 बिघा हा दं दा नै बेफोर हा गोनां मानसिफोरखौ होखारनानै दिनै बिसोरनो उल्था मा होनो बिटिसिआ 1 बिघा होगोन जाबाय आरोखि माने आदानि कम्पानिनो टार्मिनेल पावार प्रजेक्ट खालामनानै माने बर'खौ आलाय सिलाय खालामगोन दा बेबायदि बाथ्रा आरोखि दा बेखौनो बुंलांनो नागिरदों बिसोरो माने बेजोंलायनो बिराद डेभेलप जागोन बेबायदि बाथ्रा दाखालि आङो माने मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि बुंनायखौ खोनादों माने बेजों डेभेलप जागोन जोंनो डेभेलप नांला नामा माखासे देवानि मानसिफोर दं बिसिनि ग्रुपआवनो ओंखारग्रा डेभेलप जों नांला नामा दिनै डेभेलप मोनसे फैदों आरो बे डेभेलप नामा बेखौ डेभेलप होनो नामा बे आदानि कम्पानिनि पावार माने टार्मिनेल पावार लाबोनायानो बे डेभेलप जायो नामा बेजों मा मोनगोन साबसे मानसिनो बेसेबां साख्रि होगोन खोन्थानायसाय मा ग्रेडनि मा केटेगरियाव होगोन खोन्था हायो नामा बिसोरो बोरै होगोन आरो बेयाव बिजनेस जागोन मा बिजनेस जागोन बेयाव मा बिजनेस दं बिदि जागोन नामा बेयाव खुनु डेभेलप जाया लकेल मानसिया खुनु बिजनेस मोना बेयाव जेबो साख्रिबो मोना बेयाव मालाय स्किल दानि दिनाव स्किल माने क्वालिफाइड मानसि नागिरो बेयाव जोङो सोरबा MA फरायबाबो मोननाय नङा नों सोरबा PhD फरायबाबो मोननाय नङा बे स्किल माने क्वालिफाइड गोनां मानसि बे मोनगोन जायफ्रा स्किल दं बिसोर मोनगोन नङाबाथ' ओरै मोननाय नङा आरो सोर मोननो फालाय आरो बेयाव बिजनेसनि मा दं बेयाव बिजनेसनि जेबो जाया दा दिनै अबेबा माने दिनै जों मानसिया अबेबा माने हायद्राबादाव अन्ध्र प्रदेशआव केरेलायाव आं लेबार मावनो थाङो दा जों बेफोराव माने जोंनि मानसिया हाबनानै थानांगोन होनलाबायो दा दिनै जुदि बिदि जादोंब्ला दिनै बे सालाकाथि एफा गिदिर इन्डास्ट्रि जाबाय बे इन्डास्ट्रि जाबाय माने BRPL जाबाय बेयाव दिनै थासेयावबो जोंनि मानसिया दिनै माने अन्ध्रआव मानो थाङो फालाय केरेलायाव मानो थाङो फालाय मानो सोनो हायाखै बिसोरखौ मानो लिंहरफिनाखै साहस दं मानो हरफिना मानो लिंहरफिनाखै दानि माने आरो जाथारै खोथा उफुजासै ओरैनो बुंलाबायनानै मानसिफोरखौ मिसगाइड खालामनो नागिरो आरो जोंना इउजि ब्रह्मआ मोनसे खोथा बुंबाय जे माने बे आदानि कम्पानि माबाखौलायनो प्रजेक्टखौलायनो माने मेरला BJLN डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा मेरला बिगासिनो दंलाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव आरो जेराव बिजों बेयाव हरदोना मानो नांगौ फालाय बेयाव हरबानो जाबाय ना मानो हराखै बेयावलाय दा दिनै रायजो गेजेरावसो मोनसे बिभ्रान्त सृष्टि खालामनाय रायजोखौ माने फोलानानै रायजोखौ माने एरसन एरब्र खालामनानै गुलाय गुजाय खालामनाय बेल'सो दिनै बेसेबां साख्रि मोनगोन माबोरै डेभेलप जागोन बेखौथ' बुंनो हाया मा बिजनेस फैगोन बे जायगायाव बिजनेस खोथाखौथ' बिथाङा बुंनो हाया ओरैनो गोदाव सोराव आरो दा दाखालि आं खोनाबावबाय जे गावनि हाखौनो हगारबावनो दाना बर'खौबा दा 3600 बिघा बिदों आदानि 3600 बिघा हा नांगौ उरखावग्रा ब्रह्मआ हा दंना बिदि 3600 बिघा आदानि कम्पानि होनो अबाव दं बेलाय आरो दिनै बेहा गियान दंना गैया उरखावग्रा ब्रह्मआ जे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन एरिया बियो 6 शेड्युल एरिया बे 6 शेड्युल एरियायाव आंनि हा उरखावनि हा सोरनिबा हा बे हाया नोंनि मर्जि बादि नों फाननो हाया नोंनि इच्छा बादि नों सोरनोबा होनो हाया बे जायगायाव आयेन बादियै 6 शेड्युलनि नियम बादियैसो बिटिसिआसो हाखौ सोरनो होनांगौआ सोरनो होनाङा बेखौ थिग खालामगोन आरो बेबो नन ट्राइबेलफोर नङा ट्राइबेलफोरसो नन ट्राइबेल मानसिया बेयाव फैनानै हा मोनफैया ट्राइबेलनो हा होनो हाया आयेनानो गैया बिदि प्रभिजन गैया 6 शेड्युलाव दा अब्ला गथे आदानि कम्पानि नों बोरै होननो बेथ' आदानियाथ' ट्राइबेल मानसि नङा बे एफा गोजाव गोसाव एखेबारे खुन मुलुगनि मानसि बियो बे बोरै हा मोनफैनांगौ दिनै आदानि कम्पानि बादिया दिनै जायगा माने इन्डास्ट्रि खुलिनो थाखाय दिनै बे झारखन्डआव बेफोर जायगाफ्राव दिनै झारखन्डनि मानसिफ्रा अनेक रानखाव रानसि जानानै थानो हायि जानानै दिनै हा न' बां थांजानानै न' गारि खारदों दिनै जोंनि जायगायाव हाग्रा बंग्रा थाफैजोबदों दिनै बेफोर मानो थादोंमोनलाय बेफोर मानसियानो थाफैदों झारखन्ड मानसियानो थाफैदों गावसिनि रायजोखौ गारनानै दिनै जोंनि मालाय रायजोआव मानो थाफैखो आरो जोंनि अबस्थायाव बे रोखोम जायोब्ला जों बहा थांनो जोंहा मा रायजो दं फालाय दा जोंथ' बेयावनो थानांगोन जों बेयावनो थैनांगोन जोंनि हा बे जों बेयाव गोबानानै जों बेयावनो जोंनि जिबनखौ जों खांनांगोन जोंनि भबिष्यतखौ जों बानायनांगोन जों बहा थांनो दिनै मालायखौ मोनसेबो होखाराखै हाग्रा बंग्रा मालाया हाबानो थाफैजोब्बाय बेखौ होखाराखै माने ट्राइबेल माने हाफोरखौ दिनै गुबुनफ्रा लाजोब्बाय बेखौ होखाराखै दिनै गावनि मानसिखौसो होखार दिनै मालायनो माने हा होनो नागिरदों मालाय कम्पानिनो इन्डास्ट्रि खालामनो नागिरदों जों बहा थांगोन दिनैलाय एमन दुखुनांथाव दिनै बे माने कालिचरन गुरुदेब मोनहा हा हुनि निरापत्तानि थाखाय ट्राइबेल बेल्टनि निरापत्तानि थाखाय दिनै साइमन कमिसन बादिनो मेम'रेन्डाम होदों
आवाज होबोदों दिनै बिनि जायगायाव कालिचरन गुरुदेब दिनै जन्म जायगायाव दिनै हाखौ सेनानै ट्राइबेल हाखौ सेनानै आदानि कम्पानि हा नागिरो माबोरै लासिं सिं मानसि जाखो जोंनि मानसिफ्रा बिसोरनो बुङो बेखौ बिरादनो गुरुदेब कालिचरन होनना बुङो बिसोरो खिन्थु फानग्राबो बिसोरनो गुरुदेब कालिचरन फानग्राबो ओंखायनो आङो दिनै मोजां मोनदों दाखालि जोंनि बासबारि रायजो राजाफ्रा जे खोब गोख्रोङै गसंथाना बुंदों जे जों बे हाखौ खुनुदिन हगार हाया एक इन्सिबो हगारा बे बाथ्राखौ बुंदों नांगौबा जों गावथारफैदों होनना बुंदों आं रायजोफोरजों एकमत दं जों बयबो एकमत दं जोंनि मनसु होन आतसु होन जों एकमत दं बयबो गोसोखांगोन आरो बे रायजोफोरखौ होखारनो नागिरब्ला जोंनो फार्स्ट जों बेयाव गसंथायगोन सासेबो रायजोफ्रा जाहाथे माने हा थांनांगौ जाया रायजोफ्रा गारना खानांगौ जाया जों एकभाবে गसंथांगोन आरो लोगोसे थाबैनो जों बेयाव आन्दलन खालामनो थाखाय थारिख लाबाय थाबनो बे आन्दलननि घोषणाखौबो होनाय जासिगोन